सनामोन गोबाव समनि उनाव दिनैसो नुजाफैलायबाय सानथामसेयानो जालायलांसिगोनदां ओमफ्राय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक होनानै गालांबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालामबानो जाबाय दे लोखिमोन जायफोर नायनो नेनानै दङमोन ना दिनै जों नुजाफैलायबाय बिथांमोननि थाखै आरोथ' लोगोफोर एकदम कन्टिनिउ फैबाय थानो नाजासिगोनलै आरोना जोङो सानफ्रोमबो सिगांनि बायदि माने जाथ'वाखैमोन फैनो सानबाबो अब्लाबो दा फैफिनसिगोन दे लोगोफोर जोङो र' दे होमबा भिडिअ लोगो मोनसिगोन दे सनामोन नायलांदो अब्ला दान्दिसेबाबो जायफोर मोजां मोनो आरो बावगार हायिखौबो जाय नायनो मोजां मोनो नोंथांमोना थांनानै नायनो हासिगोन जों गोदान भिडिअ आपल'ड होबाय बेखौबो लोगोफोर अन्नानै नोंथांमोनाबो बैखौबो नायना होबानो जाबाय दे लोगोसे जायफोर गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइबबो खालामनानै लाबानो जाबाय सनामोन अके गोजोननाय थागोन दे होमबा लोगोफोर इलिसा साहा बानायनाया जायाखै दाबो एफा गोबाव नांगौ नामा साहा खापसे फुदुंनायाव बे हिनजाव सासेखौ लानानै बिराद जारला जाबायलै आङो बेनिफ्रायथ' दस्रा गुबुन सिख्लाखौनो लानांगौमोन आङो धोन सम्पति फैसा थाखानि आंखाल जानाय नङामोन बेखौ लानानैलाय मा जाखो आंहालाय जेबोआनो गैया बेलेग जायगायावसो थांफिननांसिगोन बायदि मोनबाय आङो बेजों ओहो बेबायदि थाबाय थानानै जाला फारसेथिंजाय आइजोंबोथ' रागा जोंजाबायना बिनि थाखायनो सुगानो गैला आंहा जेरावबो ओमफ्राय एथ' मोजां थिनहरफिनदोंमोन आङो बेहायबो थाङासैबा दा नै ओमफ्राय फंबाया आंनि बिनानावखौसो लाइन मारिनो मोन्दों बेबो इयो सुनि हिनजावलाय मा जाखोब्रा बेलाय ओइ इलिसा मा नोमाया बेबायदि फोरोंनाय एथ' गोबाव साहा खापसे फुदुंनायाव जोंदाव बिब्दि नङा आरे बनानो अखाजों सिजोबनाय ओमफ्राय आं दाख्लै लायनायल'सो दाथ' गेसाबो जोबना दङ आं खस्थ' मस्थ' बै न' खाथिनि आब'मोननावसो लायदोंमोन बनखौ एसे बायनानै बेनिफ्रायथ' एसे थाखानाय बनानो सिजोबनाय ना जोंहा जाबाय थादों बेफोरखौ आं मा मोनथिगौ नोंलाय माथो जाखो हो औवाखौल' आसा खालामबा जागोन नामा हो नोंसो आंजों संसार जानो होनना फैदों दा खस्थ'खौ नों सहायदो आंथ' मा मोनथिनो नंनायनि हौवाखौल' आसा जेरावबो जोंदाव मा जालांथारखो होनबा दे नोङो माने एसेबो बुजिनोनो नाजासिनलासो माबा आंखौल' दाय होबाय थायो नोंबोथ' एसे माने खामायफिननो नाजानांसिगौ ना दाहालागै थु सायावबो एसेबो स्वादानो गैया माथो मा जाखो जोंदाव आं लोंनो बेफोरबायदि साहाखौ बेबायदि साहा फुदुङो हो सोर लोंगोन बेबायदि साहाखौलाय गावनि फिसायनोनो साहा खापसे मोजां लोंनो सानबाबो फुदुंनो रोंला आखायफ्रानो माबायदिलै साहा खापसेखौबो मोजां फुदुंनो रोंला माबायदि हिनजाव जाखो नोंलाय आंथ' मोजाङैनो फुदुंदोंमोन माथो सिनि सापात गासैबो थिगैनो होदोंमोन ओमफ्राय जोंदाव माइरंआबो जोब्बाय मैगंबो बायनांगौ दं मा जागोन दे बेफोर आंनि टेनसन नङा ओजों नोंनि थाखायनो आं न'निफ्रायबो होखारजाबाय नङाबा न'आवनो आंहा आराम आजादि जानो हायोमोन ना थानो हायोमोन नाथाय नङा नों फैनायनिफ्राय आंहा किस्मोदानो एकदम गाज्रि जालांबाय दाथ' नोंसो साननांसिगोन बेफोरखौ आं जेबो मोनथियालै आं मिथिया दा नों मारै आंखौ जाहोयो जाहोबानो जाबाय आं फैसा थाखाबो खामाया नोंनो खामाय मारै खामायो जोंदाव आंलाय माबोरै मा खालामजोबनो हानो दिनै नोंबोथ' एसे माने बुजिनांगौ ना न'खरा बोरै सोलिगोन बिदिबा न'आव जानो थाखाय माइरंआनो दा गैया जाना दङ फैसायाबोथ' थोजोबाना आरे बेखौ आं मा मोनथिगौ माइरं दं गैया हो आंथ' मिथिया जेबो आंनाव हले आं हरनो हानाय नङा खरसानि आंनावनो गैया जानानै दङ आनैमोनानो माइ गायनो खामला नागिरगासिनो बिसिनावनो थांनो हाया नोङो हो बेनो मोजां जागोन माखौ आन्दायबाय थाखो आं हले जेबो मोनथिया दै लिसा माबोरै मा खालामो बेफोरखौ नों माथा मारिबाय था आरो माइया गायना फैथां बेनो नोंनि थाखाय मोजां जागोन आं लोगोफोरजों थांनो लेट जाबोगोन आंखौ फन हरलाबाय थानाङा नङाबा सुइच अफसो खालामनानै लागोन आङो जोंदाव मा जालांथारखो नों मानसियानोथ' माने एसेबो बुजिनो नागिरला बांसिननिफ्राय बांसिन खाथिर खालामनोसो जालांथारबाय माने बिदि आंखौ सैयै जालांखो नोङो माइखौथ' गायनो हागोन र' नङाबा खरसाया माजों खालामगोन थांमारनांसिगोन र' सोंहैनायनि आङो खुलुमबाराबा दिनै नोंनि जोनोम सान नोंनि आइयाबो जेबो खमि दोनखाया बासना नोंनि बार्थडेआव नोंनो जेरैबायदि नांगौ बायदि आं गिफ्टखौबो होगोन नाथायबा आंनि होनायखौबो नों लाग्रोनांगोन जागोन दे आयै नाथाय आंनि बार्थडेआव आफायाबो आंजों थानायबा आं बांसिन हेपि जागौमोनलै आयै लोखि आदायाबो मोजांखौनो बुंदोंमोन आफाखौ लोगो हमबा साबसिन जागौमोनदां आइयाथ'
आइयाथ' फनबो हरहोआबा लोगोथ' हमनाया गोजाननि बाथ्रा नाथाय आं आइखौबो दुखु होनो बायो नङाना मा जाखो सना नोंनि बार्थडेयावनो मानो नोंनि चेहराया उदासि थानांगौ जाखो दे एबि बाबा दिनै नोंनि बार्थडेयाव नों हेपिसो जानांगौ बेनिफ्रायथ' जा मोजां मोजां गिफ्ट मोनखासिगोनलै जोंना एबि बाबाया दा मा होनो बाच्चा पार्टि नोंसोरनि लोगोनि बार्थडे पार्टियाव फैना माबोरै मोनदों जों मार मोजां मोनखादों बरिया दे बाच्चा पार्टि बरिया बरिया आबा नायनाय नोंनि लोगोफ्राबो बेसे खुसिखा नोंनि बार्थडे पार्टियाव फैनानै जेरैबायदि नोङो आनो लुगैदोंमोन ना सिगां बुंबाय थादोंमोन बेफोरबायदिनो आं खालामनो नाजादों सेलेब्रेसनखौबो आबौ सना आंनिफ्रायबो जोबोद बुरजा गिफ्ट दंबावोसो होनांगौआ नोंनो मिथिबायना दे केकआ हाहरग्रोदो ओमफ्राय दायो नोङो गिफ्टखौबो नायबानो जाबाय रुमाव दोनखाबाय आङो वाव एबि बाबा गिफ्टआनो गिफ्ट मालायसो एबार नोंना दायो खेवनायावल' नायफानोसैलां मा मोनखो दे जागोन दे माइकेल नाव दायो केकखौ हाहरग्रोनोसै दायो नायबानो जाबाय ओइ बाबा नों नोंनि बार्थडेयावनो हेपि गैया नामा या दङ हेपि आयै मानो गैया जानो फ्रेन्ड्सफोर फैदों बार्थडे सेलेब्रेसन खालामनो नागिरदों आइ एम स' हेपि बेनिफ्रायथ' स' मेनि गिफ्ट आयै नोंनिफ्राय आबैनिफ्राय आंकोलनिफ्राय एन्ड आंनि लोगोफोरनिफ्राय आबा दे केकआल' हाग्रोदो लोगोफोराबो नेबाय थानाय जायोना हरलाय केकखौबो आङो नों गिटारखौ जोबोद मोजां मोनो न' मिउजिक लाभार आंनि फिसालाया मिउजिकखौ जोबोद मोजां मोनो बेखायनो आङो गिटारनिनो मिउजिकनिनो बानायहोखादों दे आबौ हनै केकखौबो जोंबो जानो लुगैथारबाय दे आबौ सना दे आंथ' दिनै जोबोद खुसिगा आंनि फिसौलानि बार्थडे जोनोम सान माने सिगांनिफ्रायनो सानखानायमोन थेवबो नै दा खालामगोन खालामा जाबाय थाबायना नोमायाबो अब्लाबो खालामनायसै जोङो नोंनि खुसिनि थाखाय या थेंक इउ स' माच आबै गासैनिसिमबो मम लोखि आदाखौ नुवाखै जे इट्स अके आबा गैयाब्लाबो मालाय दायो फैगोन बाहेरायाव थांदों खोमादां नाथाय आं थांनो थिनखादोंमोन दायो फैया बे दे नों केकआ हाग्रो बाबा सना केकखौ हानायनि सिगां माबा मोनसे उइस बिनानै लाग्रोदो मामा मा उइस खालामनो आङो माबाथ' मोनसे आबा दे आंनि खालि मोनसेल' साननाय बेखौल' फुरा खालामना होदो जे आंनि आफाखौ आं थाबैनो लोगो मोनथों आंनि आफाजों आं लोगो हमनो जोबोद गोसो प्लिज साननानै लागोन आं आंनि बार्थडेनि देरसिन गिफ्ट मोनबाय होननानै जुदि आफाखौ आं लोगो मोनो देद' मानो सिरिदो नोंसोरो सङा खनदो गाना दे हेपि बार्थडे बुंदो आंनि आबाखौ दे हाबयबो बुंदो बोरैलाय सिरि सिरि जानोसै Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Baba. Happy birthday, Happy Baba. Happy birthday, Babu Olamba. Happy birthday to you. Abang Sona. Happy birthday, Olamba. Thank you so much everyone. Especially thanks to my mom and Abai. Abang Sona. बेफोरलाय गासैबो नोंनि थाखायनो खाना आंखौ बावनो सानदों नाथाय मा थुनथुलि नों आंखौ बावनो हागोन ना सान नों आंनिफ्राय गोजान जानो हागोन ना थुनथुलि गुबुननि खोथा लानानै नों आंनिफ्राय गोजान जानोथ' सानाखैना जियानो जा I really miss you लै ओमफ्रायथ' नोंनि दुस्थ' खालामनायखौबो अराय जिउ सहायनो हागोन आङो सोर हागोन बिदिखौ आंल'सो हायो नों बेफोरखौ मा बुंलाबायदों सान औ मानोना गिगासिनो आंनि गोसोआ नोंखौ आंनिफ्राय गोजान जाजानो बेबायदि जानो मोना दे थुनथुलि माब्लाबाबो मोना मानोना आंथ' खालि नोंखौल'सो I love you ना आं मिन्थिखागौ सान अब्लानोथ' सान आरे आङो ना बांद्राय सानबाय खोमा बेखायनो सानखौ बांद्राय सानबाय थानायखाय आंनि खाथियावनो दंबायदि मोनदां नाथाय न' बेयाव गैया बेयाव फैब्लाबोथ' आइयानो मोजां रायलायासैबा बेसोरा आङो थांग्रोनांसिगोन र' डिउटियावबो थांनांगौ ओमफ्राय र' आं जा सानदों बेखौ उनाव खालामबाय थानोसै आङो आइ थुनथुलि आयौ नै आइ बहा थांनो ओंखारखो ओमफ्राय नोङो बे सानखौथ' लोगो हमनो थांनो नागिराखैना आइ
दख'ना गाननानै स्रायलाय मानोथो देलायखो आयै बे सान बुंबाय थानांला दे आरो नोङो माथा गरमसो जालायलाङो आङो बांद्राय खोबाबो मोनसेथ' ना नोंनिखौ खोनासंनो ना बे साननिखौ खोनासंनो ना बे सनामोननिखौ खोनासंनो आं आरो सोरनिखौ खोनासंनो देनाय आयै जायखियानो जाया मानो बे साननिखौ हले फंसेबो खोथा खोनासंना नोङो जि बुङो एकदम फारसेनिफ्राय खोनासं फारसेनिफ्राय हेगार हर आइ मिथिबाय जायो सिरि थादो दे जाबायसै सानाबो एथबां गाज्रि मानसिथ' नङा बेथ' जेबो गाज्रिखौनो खालामफेराखैना दा मोनसे बाथ्रा मोनथिदों बिनि उनाव बेखौ एसेबां बिदि दायनायाबो थिग नङा दे आयै नै आइ आं मिथिगौ नोंबो एसेबां गोरलैयै नागारनोथ' हानाय नङा थेवबो मोजाङाथ' बेनोसैना दा बेहा माने गुबुन संसारबो दंखायोबा गुबुन संसार नङा दे आयै साना संसारा जागोनबा खालि आंजोंल'सोमोन आरो हाबाखौबो बे आंजोंल'सो खालामखादों सना थना रावजोंबो नङा आयै मिथिबाय बिनि गिबि हिनजावानो आंसोखासो मिथिगौ दे आइ नोंसोर जुलिबो जाबाय नाथाय थेवबोथ' एसेबां मानि बिदि नोंसा सोमोन्दोआबो बारा बिदि गैद्रायाना हा आइ बेखायनो दानो जेबो नङा दे आइ हाबा जाबाबो जेबो नङा बे सानजोंथ' नों थांथारखाथ'वाखैना ओमफ्रायथ' मोनसे खोथाखौ बुंनि आङो आं डिउटियावसो थांनो ओंखारदों ड्रेसखौ उनाव बैयावनो लांनानै सोलायनोसै आं अखा हाबाय थादोंना अब्लालाय आइ डिउटियाव थाङोबालाय थांदो ओमफ्रायो बे साना होजों फैबाबो दे डिउटियावबो फैनो हानाय रायलायनाङा बेजों जेबो आरो बेथ' फुस्लायनोबो हागौना बिनि फुस्लायनायाव गोजावनाङा दे आइ बुंखायो आं हले उन्दुलियाबो एसेबां गोरलै रावजोंबो बारा फुस्लायजाबाय थाग्रा नङा आयै आइ ओंखामा जालांदो जायखिजाया मैयाबो जायासै नोङो आरो दासान्दि जानायाबो थिग नंखाथारा गोसोफ्राबो मोजां नंखाया आंबो मिथिगौ अबाव थारो मोजां जानो आंनाबो गोसोआ बिदिनोसैखा आं ओंखाम जाथ'ला आयै आं नांगौबा ओजोंहायनो माबा मोनसे जानोसै आंनाव सम गैला थाथ'दो नै नाथाय आइ बोरै आं संखाबायमोन नांथ'ला दे आयै आं दायो जासिगोन नङाबा आं ओजोंनो जानोसै दे आंखौ आरो फर्स दा खालामसै दे होमबालाय दे मानियो आयै गावनि फिसाजोनि थाखाय नोंबो इसेबां साननायाबो थिग दे सोरथो गावनि फिसाजोनि संसारखौ गाज्रि जाजानो लुगैनो बेफोरबायदि बायदिसिना खोथा मोनथिनानै बेबो नंगौ नाथाय आरो गोबां बाथ्रा दंलै साला बे आंनि लाइफआनोथ' मा जालांनो हमखोब्रा गोदोसो बिन्दासथारमोनलै दा एकदम बोरैबा बोरैबि एकदम झामेलासो मोनलाबायजोब्बाय आङो गोदो हारसिं थानायानो थिगमोन आङो एकदम हारसिं बिन्दास थानायानो साला दे सानाबो फैबाय थिग दं नाथाय साननि उन बे गुबुन सोरबा सोरबि फैफानायासो बिसोरखौसो नायनो हाला आङो दिनैबा हले आङो जेबो मिथिया रायलायनानैसो गारसैलै आयौ हाबाब हाला आङो हालाहाय बेबायदि सहायनो जोंहा दाबो संसारखौनो जाजेनाखै आरो फैदों अबाव फिसाला जानानै साननि जिउआव सानाथ' खालि आंनिल'खासो दा गुबुननि नङा जानोबो हाखाया बिब्दि आरो आं रावनिखौबो सेयाखै साना खालि आंनिल'खासैमोन दा आरो आंनिफ्रायसो सेनो सानगासिनो सोरबा सोरबि बेबायदि माब्लाबाबो जानो हाया मानोना आंसो साननि हिनजावखासो गुबुन आरो रावबो नङा जालालै लेटबो जाबाय थांसां र' औ हो ओहो इलाय थांथ'वाखै दङ आब'आ रायलायनो गुमै आरो सोर जालायखो मोनथिया रलाय आं आब'जों होनि र' औ ओइ आब' गुमै साना फन हरबाय थादोंमोननो नों हमाखै आंनाव हरदों गुमैया रायलायनो इलाय दङ खाथियावनो ओइ थेख्ला बुं कि आंहा थांनांसिगौ दा सम गैथ'ला दे आं दायो हरगोन टुनटुलि फनखौथ' खेबसे हमा मानो हमा नों फनखौ एसेबां हरबाबो ओमफ्राय फन हमा दे जाबाय मेसेजखौथ' रिप्लाइ खालामनो हायोना मानो मेसेजबो रिप्लाइ खालामाखै नोङो गुमै आब'आ थांनोसैसोनोलै जागोन दे आं दायो नायसिगोन आंहा लेट जाबाय प्लिज टुनटुलि खेबसे नों फ्रि जाबा हर नङाबा आंनि फनखौ हमना आं रायलायनो लुबैसोदों थाथ'दो आं थांसै थेख्ला डिउटियाव थांबाय होननानै बुं दे ओइ टुनटुलि प्लिज ना यार मानो बिब्दि नोङो रागा जोंबायथ' बिदि गाज्रि मोनोनालै सरिलै गुमै आब'आ थांबायसो ओमफ्राय दायो फन हरगोननोलै नोंनो दा डिउटि दंनो लेटबो जाबाय होनना माने लेट जाबाय होनदोंना थांबायलै दे आरो थेख्ला होमबा माथो बुंबावनो मालाय रायलायानोबा बिदि नङालै गुमै दा हरगोन बियो आब'आ फ्रि जाबानो दे होमबा थाथ'दो औ दे आंना गुमैयाखौथ' मोजांमोन आंनो फैसा होबाय थाथारोमोन बेखायनोसो आब'नो फन हरबाय थाबाबो आं आब'नो खिन्थाफैबायलै माने आइयाथ' बादा होखादों र' मिथिगौ थेवबो एसेबांबो गाज्रि नङालै जोंहा गुमैया
आइयासोबा मा प्रब्लेम जायोथाय बिसोरो आंथ' गुमै सानखौनो गुमै फसायखाथारोमोन ओमफ्राय हाबाबो जाखाबाय मालाय दासोबा सोर आरो मा जालायखो बिसिनि लाइफआव गोसोखौनो उसुखुथु मोजांबो मोनथारासैलै नङाबा थांनायनि फैनायनि सानजों रायलायबायबो थायोना माबा गोसोखौनो खालि खालि मोनथारदों आं मिथिगौ नोंथ' हरनायाथ' हरगासिनोखा नाथाय आंसो डिउटियाव फैब्लाबो गोजोननाय मोनासैलै बिदिबा बोरै जानो दे खामानिखौ बोरै मावगोन थुनथुलि बेसेवले सान आं मिथिगौ नोंजोंथ' रायलायासै आं थेवबो मानो रायलायाखै होनबा आं आंनि गोसोखौनो बुजायग्रोदों र' मोननै मोनथाम जाना दं र' गोसोआ माब्रैबा मोजां जागोन बेखौनो सानबाय बायनानै क्या बात है टुनटुली हाँ सर तुम कुछ परेशान सा लग रही हो नो सर कुछ नहीं वो कुछ पर्सनल प्रॉब्लम थी सर मैंने क्या कहा था टुनटुली अपनी पर्सनल प्रॉब्लम तुम घर पर ही छोड़ के आना ड्यूटी पर नहीं याद है ना तुम्हें कल तो और कहाँ जाना है ये भी तुम्हें याद है यस सर याद है एक बहुत ही स्पेशल केस के लिए हमें कल जाना है फिर तुम बस उस पर ही फोकस करना ठीक है यस सर ठीक है और कल हमें टाइम से निकलना है इस बार हमें कुछ ऐसे क्रिमिनल को भी पकड़ना है हमारे हाथ से बचना नहीं चाहिए कोई भी ओके सर हम उन सबको जरूर पकड़ेंगे वेरी गुड मुझे तुमसे यही उम्मीद है आयु हाबाब खामानियावसो बोरै गोसो जाबावगोन दे क्रिमिनेल हमनांगौबावसो नाथाय आं आंनि प्रब्लेमखौबो जल्दिसो सल्भ खालामनांसिगोनलै बेबायदि बारा दुर्बल जाबाय थानानै थानो बायोलै आङो ओहो थुनथुलिया बेफोरबायदि माब्लाबाबो नङा आं थाबैनो सल्भ खालामनांगोन आंनि केसखौबो बाखिथ' आरो गुबुन केसखौबो बेसै आरो डिउटियाथ' डिउटिखासै बेखौबो आं माना खालामनो हाया इगनर मारिनो हायाना गोसो हो थुनथुलि गोसो हो नोंनि डिउटियावबो आरो मोनसे आंनि पार्सनेल प्रब्लेमखौथ' मा बुंबावनो बेहायबो गोसो हो एकदम जिउआनो ना बे फिल्मनि लाइफनि बायदिसो जालायलांबायलै रियेल लाइफआ बोरैबा जालांखाथारबाय आं फिल्मफ्रावसो बिदि नुयो दाथ' आंनि लाइफआव रंफ्रानो गैलायलाङि बायदिसो जालायलांबाय ब्लेक एन्ड व्हाइट बायदि नङा थुनथुलिया जेब्लाबो मिनिनानैसो थायो दा बेफोरबायदि उदास चेहरा लानानै थाया नङाना आंखौ एथबां बायदिसिना बुंबाबो आं बे मोनसे बाथ्राखौ बोरै गनायलायखो दिनै अलंबारा जे आंनि फिसाला नेभार माब्लाबाबो जानो हाया बियो रिलेसन दंबाबो एथ' बिदिद्राय गैयाना जे आंहा फिसाला मोननो न' जानो हायालै बिदि आंनि फिसाला नंखाया बियो आरे रिलेसनानो आंनि गोसोजों नंखायामोनबालाय बे सनियासो आंखौ फान्दायदों दा आंथ' थुनथुलिखौल' मा रावबो हिनजावखौनो बिदि गाज्रि नोजोरजों नायफेराखै शाला बे सनियासो आंखौ बाथो बे खोथाखौ आं साननो थाङा एसेबां गोबाव थायै थाबोबाय आंनि थुनथुलिजोंनो रिलेसनाव दङ आङो थेवबो बेजोंनो बिदि गैफेरा आंहा आरो आंखौ साला गुन्दा खालामफैदोंलै बियो सना मोनसेथ' आंनि हिनजावबो नंबावा नोङो नोंखौ हाबाबो खालामखायाखै आङो आंनि हिनजावा अरायबो आंनि थुनथुलिल'खा बेनो जानानै थाखागोन आरो आंनि हिनजावखाबो गुबुनखौ बिदि जायगा होनो आं हानायानो नंखाया गोसोआनो थिनखाया आंखौ माब्लाबाबो जिउआव आं सोरबा सासेनिल'सो जाखागोन दा गुबुन सानै साथामनि गोसोआनो जाफेरखाया आंना बेबायदि नङाले एथबां हिनजाव फाग्ला नङा आङो मुगैसुगै आंखौ दाय लागायलाबायनो फैदों जानला मानला थोद मालाय एफा मोजां हेपि दंमोन आङो आंनि थुनथुलिलै फनबो हमबावासै डिउटि थांनोनो दाथ' हरनोबो मानियो दे डिउटि थाबाथ' नों हमखाया थेवबो दहायफोरबो हमासैना दायोबा हमगोना हमाबा गोसोआनो गाज्रि मोनजोब्बाय आंखौ आरो सना आंनि रिलेसनखौबो नोंनो खिन्थाखादोंमोन आङो थुनथुलि जेबो लाखुमायाखैलै आङो नोंखौ नाथ' बेलेगखौ ना सोरखौबा रावखौबो लाखुमायाखै आं जेबो बिनिफ्राय आं बेफोर सैथो नामा जेबो मिथिया नंखायानोखा बे बाथ्राया थगायदोंसो बियो दोनथ' बादखौनो दोनदो जानाय लोंनायाबो बाथो जेबोखौनो एक सेकेन्डबो गोसोआनो मोजां मोनथारासै आंखौ बोरैबाल' मोनबाय थाबायलै बेनिफ्रायथ' नोंखौ मेगनजों मेगन नायनाबाबो बुंनो हागोन आं जे आं नोंखौ माब्लाबाबो थगियाखै थुनथुलि नाथ' नोंखौ थखा होदों आयै आंनि फिसालाय एकदम दुखुआनो थाबायहाय गथ'आ आबा सान औ आयै माबा ओजों बै खनसे जों थाहैनाय नोमबैया बे फैनोनोहाय ओमफ्राय बिनि फिसौला ना मा बेबो फैफागोननो
बेनोथ' नोंखौ आरो नोंनि बिहामजोखौसो नायनो फैनो नागिरदोंमोन। दा आरो घटनायानो एसे बेलेगसो जाबाय। आंबो बिसोरखौ माना खालामहरनो हाला आबा। नों दसे थांब्रबना लायनो हागोन ना दायो? आंनि बिहामजो नायनो? आंनि बिहामजोआलाय माथो फैयानो आंजों आयै। फैगोन दे आबा, नों दुखु दाजाबाय दा था। दायो लायगोन ना आबाना नोङो? आलासिखौ ससे थांना लायदो आबा सना, नोंनि नोम्बै जेराव। हा नों थांब्ला साबसिन मोनबावगोन बिसोर लायब्ला। जागोन दे आयै, लायगोन आङो। औ, बाखि दे बिहामजोआ फन हमाब्लाबो आं दोङो, माबा मोनसे रायलायगोन आङो। दे थाथ' आबा दे। नोमफायाबो बिसास गैया माथो फैनो रोङासै। बे नोमादैनावनो दंहैयो बियो। न'आव मा जादों मा थादों बेफोरखौ उदिस गैयाहाय बियो। हौवायाबो सासे नोमफाया, मैथा खावब्लाया। फनखौबोथ' हरखायाहां, मोजांलाय बहा रायलायनोसै फनावलाय। मानसियाल' फैग्रोथों साननानै दङ आङो। आलासिखौनो दसे लायग्रोनोसैलां, गोसो मोजां नङाबाबो। बाखि बे सनाजों बेजोंबो लोगो हमनो थांनांगौमोन, नाथाय बादों आं थांनो। गियाखै आं, बादोंसो आं। बेखौ गाज्रि मोनो आं, बिराद गाज्रि मोनो आं। बेखायनो बिनि महरखौबो नायनो एकदम रागा जोंजोबनो ओंखारो। नायदो नै थुनथुलि, दाथ' नोमायाबो नोंखौ सानजों हरनो राजिबो जाबावलासो। मोजां दे आइ बिखुनजो, नों एकदम थिगखौनो सानदों। ओरैबाबो बे हिनजाव गोनांखाजोंलाय मारै थागोन दे थुनथुलिया देनाय। मोजां, थाङियानो साबसिनसै। बास, लासै लासै बिसोरथ' गावस्राखासिगोन। लामाया नोंना लासै लासै क्लियार जालांगासिनो लोखि। गुड। बेखौनो आं लुबैखादोंमोन दा। ओमफ्राय साननि फिसालायाबो थाब थाब बिफाखौ लोगो हमहैथोंसै। नोंखौथ' आं जेब्लायबो गनायखायोलै थुनथुलि। सानजों कर्ट मेरिज जाबालाय मा जादों? थेवबोथ' नों आंनिनोखाना। माने आंनि फारसेनिफ्राय। आइ बिखुनजो, बेफोरबायदिनो सानखौ सैयि जालांबाय थादे। फिसाजोखौ हरथारनाङालै, नङाबा फस्थायगोन देनां नोंसोरसो। आं बायदि सेंग्राखौ लानांगौब्रा। मा कमेडि नाय, सानैजों देनां खुसि खुसि हेपि फेमिलि जालांगौमोन ना थुनथुलि। नों जुदि गनायोब्ला आंथ' जेब्लायबो राजिलै। बाखिथ' नायनाय, नोंस्राबो न'आव फंबाय आरो नोंनि आइ, नों। जोंनाबोथ' आइल'खासोना, टेनसन गैया। नोंखौ आं जेनिबो खमि जानो होआमोनब्रा। नोंखौ अराय खुसि दोनगौमोन ना आङो। गासिबो गाज्रि खामानिखौबो ज्राब गारगौमोन आङो। उफ, गथ'आबो साला दानो लोगो हमथ'वासो बुंबायलै। बेबायदिथ' जानाङामोन, बिफाखौ लोगो हमथारनांगौमोन बे। बाखि सना मेमाबो फिसाइजों थांबानो जासै। सरि, बिजि माने हाबा जायाखैबाबोथ' फिसायानो जाबायना। जेन'बा अलंबारनि बिफा नालाय। बिमा फिसा एन्ट्रि मारिहैबानो जासै फिसाइनाव। खम बरिया इन्ट्रेस्टिं जागोनलै भाइ। आंथ' नायबायल'सो थादोंलै, आंथ' जेबो खालामस्राखायाखै एबार। बुथारनो खननै गोजो ट्राइ मारिबाय, गैया थैनोबो रोङा साला। आरे कमाल है ना, नों दिनै आंनि न'आव। माबोरै? आरोथ' वेलकाम गोसो गोरबोजों, मानोना नों दिनै जोबोद मोजां सानावनो मोनफैदों। दिनैथ' जोबोद स्पेशल दे आंनि थाखाय, आंनि आबानि थाखाय। थुनथुलि, बेनिफ्रायथ' दिनै नोंखौ आंनि न'आव नुनानै ना, मोनथिगौ ना नोङो? मोनथिगौ, आं जोबोद नङा आसरितबो मोनाखै आङो। माने गोजोननाय फैदों जे नों आंनि न'आव बेफोरबायदि फैबाय जे दिनै। मानो हा थुनथुलि, नोंथ' आंनि न'आव फैनोनो सुखुवामोन। आंनि न'आवथ' मा नोंथ' आंजों रायलायनोनो सुखुवामोन ना? ओइ, मा जाखो आसोल हा? मानो सिरि सिरि दिनै? खुगाया बन्द जाबाय नामा नोंना हा? थाला बन्द जाबाय? नों मिथिया थुनथुलिया नोंनाव मानो फैदों दिनै? मानो? वाइ? मिथिमारा ना जाफ्लादों नों? माखौ मिथिनो आङो हा? वेट, नों जुदि आंखौ बेहाय माबा मोनसे इल्जाम लागानो फैबावदोंबा ना, नों दिनै बेनिफ्राय जेरै फैदों बेबायदिनो थांफिनदो। आरो नङाबा मोजां समावबो फैदों ना, नों दिनै फार्स्ट टाइमबो फैदों। बेखायनो नों जुदि पार्टियाव जइन जानो गोसोबा जालांनो हागोन। मानोना दिनै एबिनि बार्थडे दङ, मिथिबाय ना? स' दिनै बिनि थाखायनो आं जोबोद गिदिर पार्टि होदों। ओइ थिंख्लि, नोंनि पार्टियाव आं बेहाय ओंखाम जानो बा जेबो जानो फैयाखै, मिथिबाय ना? आंथ' आं नोंनि खुसियाव सामिल जानो फैदों। आंनि बाथ्राया नोंनि ब्रेनाव एकदम थिग बरफ जामायनाय बायदि जामायनानै लाखा। नङाबा बे नोंनि महरा ना, नोंनि महरखौ बेहाय पार्टियाव रावबो सिनायनाय नङा। जायगायावनो दामलांगोन आं नोंखौ बेथि।
आंनि माखासे सोंनायनि फिननायसो लानो फैदों आं बेहाय। जुदि नोङो आरो थगायनांगौबा बेहायनो नोंखौ गोथाङै गोथां फबना दोनगोन आं। आरो नों मिन्थिखागौ आं माबायदि मानसि ना। आं जेखौ बुङो बेखौनो खालामखायो थुनथुलिया। मा? नङा नङा नों आंनि न'आवनो फैनानै नों आंखौ धमकि होफैदों? मानो? मा खारननि थाखाय? आंथ' नोंखौ जेबो खालामाखै। नोंनि थाखायनो आंनि जानाय लोंनाय उन्दुनाय आंनि गासैबो सुख सान्तिया गोमालांनानै दङ आरो नों सोंदों बा आं मा खालामदों? थानायनिफ्राय थाबाय नों दासो गुरब्लि खावब्लिब्लि नुजाफैनानै आंनि जिउआव। ओइ एकदम डाइरेक्ट बुङा मानो मा खालामदोंलै आं बुं सैथोखौ बुं। नों आरो गोदान मा गेम गेलेदोंलै? जुदि नोङो आंनि सोंनायनि फिननायखौ उल्थां फाल्थां होयोबाना नोंखौबो उल्थां फाल्थां खालामजोबगोन आं। मा सैथो बेलाय? मा सैथोनि खोथा बुंदों नों एबिया सोर? नाथाय नोंनो मानो? नोंथ' मिन्थिखाबायानो सोर? बे नङा, बे सैथो नङा। बुं गोख्रै बुं। नङाबा दिनैनो नोंखौ आङो डाइरेक्ट नरकआवसो फाथायहरनाय जागोन दे। खेला मोनदों नामा बे? नों आंखौ नरकआव फाथायहरनो? दम दंबा फाथायनानै देखायना नरकआव सोर थांगोन बेखौ उनाव डिसाइड खालामगोन। सालि खोथा बुंनो फैबावदों नों बेबायदिसो आंखौ? आंनि लाइफआव अर लगाय फैनानै सालि खेंख्रि चुरेल आंनि जिउआव अर लागाय फैनानै आयु इसेबां दादागिरि ना नोङो दानो नोंखौ मा खालामनो बे मा खालामदों आंखौ? ओइ बेहाय जेबो ड्रामा क्रिएट दा खालाम दे। मानो नों मानसियालाय मा? नों मानसियानो गाज्रिखा, बेखायनो मालायनि लाइफखौबो सान्ति थानो होआ नोङो। थुनथुलि नोंबो बेहायसो दंफैयो होमबा थुनथुलि? आइ नों आरो नों हिन्जाव बुं सोर अलंबार बेलाय बोरो आंनि खाथियाव लाबोलाय बिखौ? नायनोथ' आंबो माबायदि फानदायग्रा बियो। लाबोसाय आंनि खाथियाव। आरे फुरा खान्दानानै फैखो ना माखो बे? ओइ मालै थुनथुलि नों मा लाइन मानसिफोरखौबो लाबोफादों नामालै? दिनै बे हले गखानाय नंलालै आंजों खेंख्रि साला। थाङै थुङै फैफिननानै बेबायदिसो दावराव खालामफैबावदों बे। ओइ खेंख्रि साला। नोङो? आया आंथ' रावखौबो नोंसोरखौ इनभाइटखौनो खालामाखै। माथो सासे नुजाफैजोबखो नोंसोरलाय? आंनि न'आवसो ज' जाजाय जमा गासैबो। बोरोथो जाखो बेलाय खेंख्रि ना मा? बोरो बे हिन्जावालाय? सोरहाय बेलाय? आंनि आबौनि जिउखौ बरबाद खालामनो फैफिनग्रा बियो? नायथारनि बोरो? औ बोरोथो बेलाय? बैलाय लाजिरोङिया बेयाव गसंनानै दं। बोरोसै बेलाय आंनि आबौनि जिउआव फैफिननो नागिरग्रा बे माबा थगायसुलि फान्दायसुलिया बोरो बेलाय? दिनैबा हले ए टु जेड खालामलांनो मानसिखौनो माबायदि बियो मानसिया? जामायजो नोंबो फैबावबाय? हामथारबाय दे। ओइ जामायजो बैलाय बे खेंख्रिया बेयाव गसंनानै दङ मुर्ति बायदिनो। सनामोन मा खबर बयनाबो? गासैनाबो मोजां ना? नै दिनैसो फैलायबाय मेहेरा दसे सम नुजाफैलायबाय लोगोफोर। जाबाबो जायाबाबो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच भिडिअखौ। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय। बिनिफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों। आरोथ' दासान्दि सानफ्रामबो नुजाफैनो हाथ'वाखै लोगोफोर, आं बुंबायानो थाखाबाय। अब्लाबो हानायमानि नुजाफैनो नाजागासिनो आरोना आङो। नोंथांमोनाबा आंखौ गोसोखांदोंना खाङाखैथाय लोगोफोर? नाथाय आं जोबोद गोसोखांदों आरोना नोंथांमोनखौ सनामोन। बेनिफ्रायथ' आंखौ जाय एसे एनैबाबो आरोना सासे सानैबाबो गोसोखाङो। स' फैलायबाय नै दिनै दसे सम लोगोफोर। एसेबाबो जानो हागौ नुनानै मोजां मोनगोन होननानै। दे होमबाना आखिमोन आंनि दोनथ'नोसैलाय फैनोसैलाय नेक्स्ट एपिसडजों दै थाबैनो आरो बेबो। जुदि जेबो प्रब्लेम जायाबा लोगोफोर, जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं मेहेरनिफ्राय। भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो लोगोफोर खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना दे। सना मोनबाय आरो नायना मोजां मोनदोंबा लाइक होबानो जाबाय। जायफोर कमेन्ट खालाम मोजां मोनो एसे एनैबाबो आरोना कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर। बाय बायथ' होमबा।